बे वाटारफलाव माने मानसिफोरबो सानै ना साथाम मानसि थैबाय आरोना गाइस माने नैबेनो आरोना गाइस आंना बाइकआ नैबेनो NS 125 थाव गैला गाइस नै सोर मा लिरना गालाङो नै स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस आं दा माने हाजोनि लामायाव फैलायबाय आरोना नै गाइस दा हाजोआवसो दंफैयो आरोना आं गाइस माने न'आव मा खालामना थानो साननानै माने ब्लगखौनो लाना फैलायबाय आरोना नैबेनो आरोना गाइस आंना बाइकआ नैबेनो NS 125 निउ मडेला आरोना गाइस नै खर'खौ नायदो नै गाइस ओरैजाय नै आरोना खर'आ नै इदि आरोना सिगांनाथ' बेबायदि नङामोन नालाय गाइस नायदो डिसब्रेक गैया आरोना नै दा गाइस मबाइलखौ हेलमेटाव लगायना लाग्रोबाय आरोना गाइस एबार थांसै आरोना गाइस ओरै थांगोन आरोना आङो नै सान्दुङा मोदानदों जानो हागौ आरोना गाइस मानो होनबा सान्दुङाबो ओरैसो जाहैबाय नालाय दानो नायदो गाइस नैबेयाव गामि दङ आरोना नै गामिबो दं इयाव गामि दरसे दं आं नै इयाव गामि दङ आरोना नायदो बेयो गामि गोजा आरोना गाइस नै इयो दखानमोन आरोना दिनै बन्द' मानोबा दालाङा बायना होनानै गाइस मानसियानो फैला आरोना सिगां नङाबा बिराद मानसि फैयोमोन आरोना गाइस नैबे दालाङाव बिराद मानसि फैयोमोन गाइस दा फैथारला आरोना मानसिबो लामाया गाज्रि जाजोबना दं गाइस सिगां इदि नङामोन आरोना मोजांसोमोन दा बिराद गाज्रि जाना दं लामाया नै बे दालाङावनो बिराद मानसिफोर फैयोमोन आरोना नै हाजोनि भिउखौ नायदो गाइस अ माय गड लामायाबो बिराद गाज्रि जाना दं आरोना दा साननैसो माने दालाङाबो गाज्रि जाजोबना दंना बायजोबना दं माने दैबानाजों दैज्लाङाव नायदो ससे जानाय ससे जायो आरोना लामायाबो माने गासिबखैबो जाजोबाखै आरोना बिराद गोजौ गाइस लामायाबो अरुणाचलनि लामा नालाय गाइस बिराद गोजौ गोजौ जायो आरोना नै नायदो Oh my god आंबो एबारसो फार्स्ट टाइम आरोना बेजों गाइस फैफेराखै आरोना आंबो दासिमबो खनसेबो बे लामाजों दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना गाइस नै बिराद टार्निं जायो आरोना बिसिनि लामाया गाइस ओमफ्राय नै सान्दुङा मोदानदों जानो हागौ गाइस सान्दुङा माने ओरैजाय सिदा जाना दंना मोदानदों जानो हागौ नायदो गाइस नै बेफोरखौ बागान खालायगोन आरोना नै सावजोबदों आरोना नै हाग्राफोरखौ सावजोब्बाय गाइस बागान बानायनो थाखाय माने बिसोरनोथ' बांसिनानो अरुणाचलनि मानसिफ्रा हाजो सायावसो बागान बानायखायो नालाय ओंखायनो साफा खालायजोबदों आरोना हाग्राफोरखौ सावजोबदों नै ओरै गाहायाव न'आव दं खोमा गाइस अरबो उखुन्दैबो खुबाय दं माथो नै गाइस एरसे बिराद गाहायल' आरोना लामाया गाइस बिसोरना आरो बिराद गाज्रि जाबाय गाइस लामाया नै खुरख्ल'जोब्बाय आरोना सिगां बेबायदि खुरख्ल'नाय नङामोन दा बिराद खुरख्ल'बाय लामाफोरा नै नायदो नै बेफोराव बागान खालायजोबगोन आरोना सावगासिनो दं हाग्राफोरखौ बिराद गाहाय गाइस नायलाय नै बेफोराव मानखोबाय थानांगौबा बाइकफोरा मोजां जायो गाइस नै बेयावबो सावबाय दङ गाइस बागान बानायनो सावबाय दङ आरोना बेयावबो लामाया ससे मोजां ससे गाज्रि गाइस सान्दुङा मोदानदों जानो हागौ आरोना गाइस बे लामाजों आंबो फैफेराखै आरोना गाइस एबारसो फार्स्ट टाइम फैदोंमोन आरोना नै बे लामाजों ओरै NSPC ना मा मोनहैयो होनना बुंदों आरोना खिन्थु दिनैसिमबो आं थांफेरनायाखैबो मोनहैमारोना मोनहैमारा गाइस दिनैसो फार्स्ट फैबाय बिसोरनि लामाया नै बांसिनानो गोजौ दावखोनायल' आरो टार्निं जायो आरोना गाइस नै नायदो
बेयावबो टार्निं गोजानै गिलु बालुसो आरोना गाइस बिसिनि लामाफोरा माने एखेबारे हाग्राजोंसो जाखायो नालाय बिराद गिलु बालु आरोना गाइस। नै दाउफोराबो बा मा दाउ होनो गाइस, नै बिजों दै बोहैयोदां गाइस नै। माय गड दावखोनायल' आरोना गाइस लामायानो दावख्लायलाय दावखोलाय टार्निं बेबायदिल' आरोना। ओरै थांथ'ला आं जेरै लामाया मोजाङै थांसै आरोना गाइस। बारा गोजानथ' थाङा नालाय आंबो ओरैनो माने ब्लग बानायनो होननानैसो फैनाय नालाय माने थावबो गैया गाइस नै गादसेल' दं आरोना नै थावआबो। बारा गोजानबो थांनो हानाय नङा आरोना थाव जोबबाथाय नारखोनोबो हाया मानोबो हाया जागोन आरोना गाइस। जायगाया नै हाजोनि भिउखौ नायदो गाइस ओमफ्राय माय गड हाजो जायगाखौ मोजां मोनो गाइस कमेन्ट खालामलाय गाइस बयबो सोरबा जुदि मोजां मोनो सोर मोजां मोना गाइस। मोजां मोनग्राया मोजां मोनो होनना कमेन्ट खालामदो, मोजां मोनैया मोजां मोना होनना कमेन्ट खालामदो गाइस। माय गड अनलि हाग्राल' आरोना रावबो गैया आरोना लोगोबो गाइस आरो आंबो हारसिंसोखा नालाय गाइस माने बेखायनो माने फैफेरि लामायाव एसे बोरैबा मोनो आरोना आरो हाग्रा बारि गाइस लामायाबो नै बेनिखायनो एसे बोरैबा मोनदों आरोना गोसोखौ माने गिलुं गिलुं मोनदों। हाग्रा बारिथारना नै गाइस नै लामाफोराबो बे गाहायखौल' मानख्लायनोसै आरोना गाइस ओमफ्राय बे गाहायनिफ्राय समान जायगा मोनोबा दावखोफिनसै आरोना नै गाइस नायलाय भिउखौ नै भिउफोरखौ नाय गाइस नायदो गाइस नै ओरैबो गोजौ गोजौ गाहाय एखेबारे लामाफोरा माय गड माय गड माय गड माय गड दावख्लायनाय दावखोनाय बेल' आरोना लामायानो गाइस बिसोरना आरो टार्निं बांसिनानो बे मोनथामाल' जायो आरोना बिसोरनि लामाया। थाव गैला गाइस नै दहाय गादसे देखायदोंमोन ना दा नै गादसेबो गैला आरोना नै गोमाजोब्बाय। दा न' मोनहैयाबाथ' नारलांनोबो हाया मानोबो हाया जागोन गाइस हारसिंसोखा बिनि सायाव। ओमफ्राय जेरावबो थांला आरोना गाइस आं बिनिफ्रायनो गिदिंलांफिनसै आरोना। नायदो नै जायगाफोरखौ नायदो गाइस नै जोंनि हाजोनि भिउफोरखौ माय गड नै ओरै हाजो ओमफ्राय ओरैजाय नै दै आरोना गाइस ओरैबो ओरैजाय गय बागान दं थालिर बागान दं बिराद। बिसोरनि अरुणाचलनि मानसिफोरा हाजोआवसो थानो मोजां मोनो नामाथाय मिन्थिया गाइस कमेन्ट खालामलाय सोरबाफोर मिन्थियोबा। माय गड बिराद मोजां आरोना जायगायाबो इसोरनि अरुणाचलनि जायगाफ्रा। नै गाइस सोर मा लिरना गालाङो नै नायलाय P+J नो गाइस नायदो आरो नैयावलाय नै माने बेफोरबायदिनो माने बेरायनो फैनायफोरा मानसिफ्रा बिदिनो माबा माबि लिरना गालांजोबो आरोना गाइस। जाय हाजोनि भिउखौ मोजां मोनो गाइस कमेन्ट खालामनाय खनसे गाइस कमेन्ट हो गाइस। सोरबाफोर जुदि हाजो जायगाखौ मोजां मोनो बे माने कमेन्ट खालाम आरोना गाइस। जेब्ला गाइस सिनेमेटिक शट मोनसे लानानै देखायनोसै आरोना गाइस। बेयावबो गाइस मानसिफोर फैनायनि सिजोन दङ आरोना गाइस सिजोन लायै मानसिफोर फैयो आरोना माने सिजोन जाबासो माने बेयाव बिराद मानसि जायो आरोना। जोंनियावबो माने बिदिनो बेरायनो फैनायफोर बिराद गोजाननिफ्राय फैयो आरो वाटारफल मोनसे दंमोन आरोना ओरैजायसो ना ओरैजायसोमोनथाय गाइस बावबाय आरोना माने दंमोन आरोना माने आं दा
ओरैजायनो बायदि मोनबाय दङ आरोना माने नै बिजोंनो बायदि मोनबाय दङ आरोना आं गाइस आंनि आन्दाजावथ' बिथिंनो बायदि मोनबाय दङ आरोना आङो सानबाय दं ओरैजायनोमोन खोमा सानबाय दं आरोना आङो माने वाटारफल मोनसे दंमोन आरोना ओरैजाय बे वाटारफलाव माने मानसिफोरबो सानै ना साथाम मानसि थैबाय आरोना गाइस माने दैयाव गब'नानै थैदों आरोना गाइस सोरबा बुथारदोंसो ना गावसो गब'नानै थैदों मिथिया आरोना गाइस माने लोंनानै जानाय आरोना खिन्थु जानायफ्रा गासिबो लोंनानै जानाय गोजा आरोना गाइस नै गाइस भिडिअखौ बिदिब्ला बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना